आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो गोबां सेनियर दैदेनगिरि आब' प्रमिलामोन गासैखौबो लानानै आंनो नमिनेसन आङो फाइल खालामबाय आरो दा नुनो मोनदों जोंनि BPF दोलोनि देरहानाया 100% निश्चित जाबाय जेबो मानोना गासिबो BTC बासिया धर्म जाति भाषा बावना गारनानै बयबो ज' जाजोब्बाय आरो BPF खौनो समर्थन होनो थाखाय आगारबोबाय जेबो बिदि फेक्टर गैया BTC आव अन्तत BTC आव क'क्राझार समस्ति आरो दरं अदालगुरि समस्ति बे मोननैयावबो खुनु पार्टिया फेक्टर नङा जोंनि थाखाय BPF आनो देरहायो 17टा दल दङ नोंथांमोना मिथिगौ BJP दङ AGP दङ UPPL दं बिसोरनि कमन केन्डिडेटआ UPPL नि गतिके बेखौ केम्पेइन खालामनो थाखाय AGP नि नेताफोर फैनांगोन BJP नि नेताफोर फैनांगोन जुदि नेताफोर फैलायलायाबा UPPL आ आइसोलेटेड जाया होमबा अकलसरिया जाया होमबा बिसोरनि मित्रतानि स्पिरिटआ बहाथो थांगोन फैगोन जोंनियाबो BPF ना दा अदालगुरियाव बेस्थ' जादों बिसोरनि इलेक्सन जोबखांनानै जेसेबां नेताफोर दं जोंनि क'क्राझाराव नामैबो जोबगोन बिदिनो केम्पेइना सोलिबाय थागोन गोबां रायजो राजाफोरा मैया बाहागो लाफैदों बिथांमोनहा 30,000 जागोन 20,000 जागोन होननानै मोनसे स्टेज बानायलायनानै खालामदोंमोन जोंबो मिथिदों आंनि न' सेरावनो खिन्थु बेसेबां जादों नोंथांमोना रिपर्टारानो नुगासिनो दङ दिनै BPF आ बेफोरखौ मिटिंबो खालायाखै जोङो साइनासालिबो लुवाखै जेबो खालायाखै स्पन्टेनियासलि जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि फैदों दा 20,000नि बारा जमा जादों नोंथांमोना समग्र टाउनाव जि मानसिफोर रेलियाव नुदों बेखौ नायब्लानो सानब्लानो नोंथांमोना नुगोन बेसेबां भटनि फारागथियाव नोंथाङा देरहागोन गांसे गांनैजों जोङो देरहागोन बे नङा BPF आ बिराद बुरजा 12 भट लानानै देरहागोन नब सर'नि खोथाया गैला बेनि मा होनना बुङो बेखौ सार्टिफिकेटआ जे भुवामोन बेखौ कर्टआ प्रथमावनो बुंखादोंमोन आरो बेखौ लानानै स्टेट गभर्नमेन्टआबो भिजिलेन्स कमिटियाबो बेखौ इनभेस्टिगेट खालामनानै बुंदोंमोन गेजेरावहाय कर्टआ आरो उल्था स्टे अर्डार होफिनदों दा आरो सेकेन्ड डाबल बेन्चआव बेखौ माने आरो नाखस खालामफिनबाय कर्टआ मालाय गावनि नोजोरजों जेखौ नुदों बेखौनो भार्डिक्ट होगोन बा बेखौनो राय होगोन गतिके आं सानो जि कर्टनि राय होनाय बियो मोजां राय होदों आरो बे जे 10 बोसोर भुवा सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलनि MP जादों MP जानानै सारा देशनि थाखा फैसा मोनसे बियो बाहायदों व्यवहार खालामदों बेखौ भारत सरकारा आयेनगत भाबै बिथांखौ दन्द खालामनानै बे जेसेबां थाखा फैसा सुबिदाफोर लादों बेखौ माने आयेनगत